भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थामथि बोसोरसालिया जथुम्माखौ दिनै खुंफुंबाय। बर'नि गोख्रों माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादा दिनैसिम राव थुनलाइ आरो बर' बिजों आरो बायदि बिथिंखौ लानानै खामानि मावनायाव जेनाखै। उदालगुरि जिल्ला भेरगाव के बरुवा गार्ल्स गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंबाय। हाबाफारि बादियै फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय, थान्दै मेल आरो गेवलां मेल, लोगोसे दिनै थाखानाय बिबानगिरिफोरखौ सिफायनानै गोदान बिबान एबा आफादखौ दाफुंना लानाय जायो। हाबाफारियाव बाहागो लायो आफादगिरि बुद्धेश्वर बर', बाबुल अखाफोर बर', कामेश्वर बर' नेहाथारि आरो गोबां दैदेनगिरि थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। हाबाफारियाव राव थुनलाइ, बर' बिजों आरो फरायसालि लोगोसे फरायसाफोरखौ गोजौ फारसे दावगाहोनायाव माबायदि खामानि मावलांगोन बेनि सायाव गुवारै सावरायनायबो जायो। हाबाफारिनि गेजेरजों भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बुद्धेश्वर बर'नि बिबुंथि। गोजोननाय बावबाय गिबियावनो जे जोङो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा 2022 मायथाइनि 20 मार्चआव दाजेननायनिफ्राय दिनैसिम जोंहा थामथि बोसोर जाफैबाय आरो बे थामथि बोसोराव जोङो दिनै जोङो थामथि बोसोरसालिया जथुम्मानि जोंहा थान्दै जथुम्मा जाना थांबाय। आरो लोगोसे जिहेथु जोंहा जोंनि बर' थुनलाइ आफादनि संबिजिर बायदियै जोंहा मोनसे आफादा बोसोरथाम थायो, 3 बोसोरारि। आरो बे 3 बोसोर जानाय लोगो लोगो जों 3 बोसोर हिसाबै जोङो मोनसे गोदान आफादबो जोंहा दाफुंनाय जाबाय। आरो बे गोदान आफाद हिसाबै जोंहा आफादगिरि मासियाव जोंनि आगुनि जा नेहाथारि बिथाङा दिनै आफादगिरि सायख'जाबाय। बिथाङानो जाहैबाय बाबुल अखाफोर बर'। आरो बिनि उनाव लेङाइ आफादगिरि हिसाबै जोंनि आगोलनिनो नेहाथारि बिथांमोन, लोगो नेहाथारिमोन निरेन्द्र दैमारि, लोगोसे रुपेश्वर बर', आरो सासे जाबाय जोंहा सानसुमै बर' आइजो माहारिनिफ्राय लादों। दा बिब्दिनो नेहाथारि बिबानावबो जोंहा आगुनि जोंनि लोगो नेहाथारि सासे गुदि बर' थुनलाइ आफाद दैदेनबोनो हानाय गोख्रों सासे जोङो सोद्रोमा मोननो हादों। बिथाङाबो जाहैबाय मेहेरसा बर'। बिथाङा आथिखालाव जोंहा भेरगाव UN एकाडेमिनिबो बिथाङा गोरायुं बिबानाव दङ। आरो बे हिसाबै जोङो बिथांखौ लाफानानै जोंनि संबिजिर बायदियै जोङो जिहेथु सागुल' जायो, जोङो सोद्रोमाफोरखौ एसे बारायनानै जोङो मा खालामनाय जादों, जोंनि आफादखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो बारायनानै जोङो नेहाथारि, लोगो नेहाथारिखौ जोङो 4 लानानै बिदिहाय दाफुंनाय जाबाय। रांगिरि लानानै गासैखौबो दाफुंनाय जाबाय। आरो जायखिजाया आं मिजिंथिदों जोंहा फैबाय थानाय जिथु नैबे 2025 मायथाइनिफ्राय 2028सिम जा मोनसे बे मावसमनि थाखाय जोङो गोदान आफाद दाबाय, बे मोजां गोख्रों जागोन। आरो बिब्दिनो जोंहा बे थान्दै जथुम आरो गोदान आफाद दानाय आफाद बेबो जाना थांबाय आरो दोननो हायो। आरो जों मिजिंथियो जे जोंनि फैबाय थानाय भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जा मावफुं आफाद जों दाबाय, बे मावफुं आफादनि गेजेरजों जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादाव बा जोंनि बर' माहारिनि खामानि मावनायाव जोङो एसेब्लाबो जोङो बिहोमा होनो हागोन। आरो जोङो जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा जेब्लाबो हारिनि गांनाय उखैनाय, राव थुनलाइ फेहेरनाय बा जोंनि हारिमुखौ माबाना लाखिनायाव जों जेब्लाबो मावलांगोन। आरो बे खोथाखौ आङो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जोङो फोसावनाय जाबाय। बर' बिजोंखौ लानानै जोंहा मोनसे ओरैबायदि जोङो फैदों जे जेराव जेराव जोंहा बर' फरायसाफ्रा खमिलांदों बा गुबुन बिजोंनि फारसे जोंनि मानसिफ्रा बा गारजेनफ्रा, बिगोमाफ्रा गोसो बोदों बा बिथिं फारसे थांदों, बे खोथाफोरखौ लानानै जोङो गामि गामि बा जोंनि जायगा लाना जायगा जोङो गुदि बर' थुनलाइ आफादजों जोङो मोनसे मा होननांगोन जोङो मबिलाइज थारमाने एवारनेस प्रग्राम जों खालामनो थाखाय जोङो दिनैनि थान्दै आफाद आरो लोगोसे जोंनि आफादा थांखि लादों। आरो बेखौ जोङो आगोलावबो मावबोदों। जोङो हानाय सम आरो बहाबा जुदि जोंनि बिजोंनि माबा मोनसे खैना खैफोद जायोब्ला जों आगोलावबो मावबोदों। आरो निस्सय फैबाय थानाय समफ्रावबो जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोंनि जिल्लानि सिङाव जों बेफोर खामानिखौ मावलांगोन। जों नुनो मोनदों गुदि बर' बिजोंनि फरायसालिफोराव जे फरायसानि अनजिमाया 16, 20, 15 बेफोरबायदिल' जानो मोनो। नाथायबा जिखिनि सोरखारि नङै फरायसालि बेफोराव बांसिनै जों सुबुं अनजिमाखौ नुनो मोनो फरायसाफोरनि। बेनि बेलायाव माबायदि? आंनिखौनो बुंनो नागिरदों जे गिबियावनो आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों जे गामि लेभेलाव, गामि ओनसोलाव जोंनि गथ'फोराबो आसलथे खमिदों। जोंहा अनजिमा जोंनि आथिखालनि जोंनि हाबा जागोदान बा जोंनि समाजाव थानाय बर' आइजोआनो जा बा हौवायानो जा जोंहा बिथांमोना साफा साफा गथ' खांनायखौ जों बांसिन नुदों। दा बे हिसाबै जोंहा अन्त'थ' सरकारा सानै दोङो, सरकारनि नेमखान्थि बायदि सानैखौनो जों खांनो हायो, खिन्थु मेक्सिमाम जोङो सासे सासे नुनो मोनो। जायखिजाया बे गावबा गावनिबो बाथ्रा थायो, थेवब्लाबो जोङो नुदों नैबे बेलायाव जोंनि बर' बिजोंजों फरायलांनाय, फरायनानै पास जानाय, साख्रि बाख्रि मावनाय बिथांमोना गावनि बिजोंनि फारसे एसे जिथु अगाले खालामदों, बे खोथाखौ खिन्थु जोङो एसे दुखु मोनदों जे बिथांमोना गाव जाय बिजोंजों फरायबोनानै गियान मोनबाय, साख्रि बाख्रि मावबाय, बिथांमोना गिबि गिबियावनो माने बर' बिजोंखौ प्रिफारेन्स होनाया मोजां। आरो बिथांमोनखौ आं दाबो खावलायदों जे नैबे नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों जे जोंनि लेखा गोरों सुबुंफोरा जुदि गावनि बिजोंखौ सानाब्ला खिन्थु गोरों गोरा जोंनि लेखा रोङै बा सुबुंफोरा बिथांमोना बुजिनाय नङा। आरो दिनै बांसिनै जोंनि लेखा गोरोंफोरनि बे गुबुन बिजोङाव होनायखौ नुनानैनो जोंनि लेखा रोङै जोंनि हाल खदाल बा सोरबा हाजिरा मावना जानाय बिगोमा बिथांमोनाबो गावनि गथ'फोरखौ बै बिथांमोननि बायदि जाजानो लुबैनानै बिथांमोनाबो एकदम हायाब्लाबो बिथांमोना हाजिरा थिखा मावनानैबाबो गाव गावनि गथ'फोरखौ हैनायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो आं खावलायदों जे जोङो गावनि बिजोंनि फारसेनो जोङो जुदि मोजाङै सोलोंथाइखौ होयोब्ला बिथांमोना निस्सय मा जागोन, जिउआव देरहासार जागोन। आं बेखौनो खावलायो। आरो फारागथिया मा थानो हागौ जिहेथु सोरखारि बर' बिजोंनि फरायसालि लोगोसे फारसेथिं सोरखारि नङै बर' बिजोंनि फरायसालि, नाथायबा अनजिमाया आलदा आलदा, बेनि फारागथिया माबायदि? फोरोंनाया मोजां जायाना माबायदि? दा नंगौ, आं बुजिबाय नोंथांनि सोंनायखौ, जे बेयाव नैखौनो बुंनो हायो जोंहा गुदि जोंनि बर' बिजोंजों फरायनाय फरायसालिफोराव मेक्सिमाम जोंहा दानिबो जोङो बे बाथ्राखौ जोङो सावरायखांबाय जोंनि डिलिगेटआव, जे जोंहा जिहेथु फरायसा माने सरकारनि नियम बायदिब्ला 30:1 थारमाने सा 30 फरायसा थायोब्लासो सासे फोरोंगिरि होयो। दा बे हिसाबैयाव जोंहा मा जादों, जोंनि बर' गथ'फ्रा बा जोंनि सरकारि बिजोंनि फरायसाफोरा जोंहा माने मा जादों, लेखा सोलोंनायाव एसे डिप्राइभ जादों। मानो होनना बुङोब्ला जोंहा सासे फोरोंगिरिया 6टा 7टा माने आयदाखौ माने 25टा क्लास जायो, बेखौ फोरोंनो थांनायाव जेंना जेंसि जादों। आरो बेखौ नुनानैनो गारजेनफोरा मा जादों, सरकारि बिजोङाव होबोला जोंनि गथ'फोरा हानाय नङा, प्राइभेटआव होयोबा जिहेथु गोबां टिचार थायो आरो बेयाव बिसोर मोजां सोलोंथाइ लानो हागोन। नाथायब्ला आङो नैखौनो बुंनो नागिरदों, जोंनि सरकारि बिजोंनि फरायसालिफोरनि सासे जा सानै जा बिथांमोना ट्रेनिं लानानै मानानै ट्रेन आप जानाय फोरोंगिरि, खिन्थु जोङो नुना मोनदों जुदि प्राइभेट स्कुलनि फोरोंगिरि मावनायफ्रा बिथांमोना मा मोनदों, सानसे साननैनि थाखाय बिथांमोना एक्सपिरियेन्स लानो थाखायसो फरायसालियाव थाङो। जुदि बिथांमोना इन्टारभिउ होना मारैबा जुदि मोनोब्ला सेलेक्ट जायोबा बिथांमोना थाङो, लोगो लोगो बेयाव मा जाबाय थादों, प्राइभेट स्कुलनि फोरोंगिरिफ्रा सोलाय सोल' जायो। आरो बुंनो थाङोब्ला एक्सपिरियेन्स नङै फोरोंगिरिफ्रासो बेयाव फोरोङो। आं बे खोथाखौ आं माने बे फारागथिखौ आं नोंथांनि सिगाङाव दिनै माना होबाय। आरो दिनै बाहागो लाफैनाय थुनलाइ सिबियारि बिथांमोननिसिम मा बुंगोन? आं बेखौनो खावलायदों, दहायबो खावलायदों जे जों जुदि बर' थुनलाइ आफादनि जोङो साफा साफा सोद्रोमा जादोंबा, रौनिया जादोंबा, जोङो मावथि जादोंबा, सिफायखौनो सानबाय जोङो, नङा होमबा, सानथ्रि साफा साफा। दा बे हिसाबै जों बर' थुनलाइ आफादनि फोथाराव थानानै जों गावखौ जुदि सिनायाब्ला, गावनि बिजोंखौ सिनायाब्ला गुबुना जेब्लाबो सिनायनाय नङा। आरो बेखायनो जुदि जोङो बर' थुनलाइ आफादनि खामानि मावनो होनना फैदोंब्ला, बा जोङो बर' फोरोंगिरि जानानै दङब्ला, जों गावनि बिजोंखौ गिबियावनो जोङो अनसायग्रोनांगोन, बेनि उनावसो जों गुबुननि खोथाखौ साननांगौ। आं बेखौनो बुंनो नागिरो।